24थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप 2024 खैराबारि बिनि खेल जागायजेननायनिफ्राय 19 अक्ट'बरनिफ्राय दिनै फैयै 26 अक्ट'बर खालाराव बियो फाइनेल गेमसिम सफैबाय। दिनै फाइनेल गेमाव जों बिराद मोनसे मोजां परिबेस नुदों। मोन्नैबो दोलो नावबान्दा भार्सेस जोंहा मुकालमुवा बे मोननै दोलोनि गेजेराव माने मोनसे आकर्षणीय गेलेनाय बादायलायनाय सोलिगासिनो दङ आरो जथेस्थ' बेवहाय दर्शकफोर दङ, नायगिरि बिथांमोन दङ। जोबोद माने गोसो गुदुं नायगिरि बिथांमोनाबो। गेलेगिरिफ्रा जेरैबायदि गोसो होनानै गेलेदों, नायगिरि बिथांमोना आरो बिनिख्रुइ बांसिन गोसो गुदुंथार। आरो बेवहाय जोंबो गोजोननाय मोन्दों जि थांखिजों बे माने हाबाफारिखौ दिनैनि हाबाफारिखौ जों खुंफुंदों, बे थांखिया जाफुंसारदों होननानै जों माने साननानै लानो हादों। आरो जों नुनो मोन्दों बे खेला जोंनि बे थांनाय गोलाव समनि बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो गोनां मुंख्लंफोरनि मुङावसो जों बेखौ खुंनाय जादों। 1988 मायथाइनिफ्राय खैराबारि ओनसोलाव मुंख्लं जादोंमोन। गासै 47 सा मुंख्लंफोर बे खैराबारि ओनसोलाव माने मुंख्लं जादों आरो बियो 2020सिम जों जिखिनि 47 मुंख्लंफोरखौ मोन्दों बिथांमोननि गोसोखांथियावनो नैबे सना काप फुटबलखौ जोङो टुर्नामेन्टखौ खुंबोबाय थादों। आरो बे माने टुर्नामेन्टखौ रायजोफोरनिफ्राय जोङो अनसुंथाइ लायै लायै खुंबोबाय थानाय जादों। रायजोफोरा अनसायनानैनो बे माने खेलखौ खुंनो थाखाय बिथांमोना सुबिदाखौ खालामनानै होयो। दिनैसिम BTC गभर्नमेन्टनिफ्राय जों जेबो अनसुंथाइ मोनथ'वाखै। जुदियोबा सोरबा पार्सनेलि सहाय खालामो बे आलादा बाथ्रा, खिन्थु BTC गभर्नमेन्ट हिसाबै जेरैबायदि गुबुन गुबुन माने खेलफोरा जेरै मोननो हादों बेबायदि मोनथ'वाखै। दा बेनिखायनो जोंनि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां आरो लोगोसे खेल बिफाननि जोंनि EM दावबायसा बर' बिथांमोनखौ BTC गभर्नमेन्टनिफ्राय खैराबारिनि बे मुंख्लं बड'लेण्ड मुंख्लं सना काप माने जोलुर जि खेल जायो बेनि मुङावबो माने सरकारनि BTC सरकारनिफ्राय अनसुंथाइ, राङारि अनसुंथाइ होनो थाखाय जोङो खावलायदों दिनै नैबे मन्चनिफ्राय। आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों जि थांखिखौ लानानै जोंनियावहाय खेलखौ खुंनाय जादोंमोन बे थांखिया किसु जाफुंसारदों जों मिजिंथिनो हायो। खारन बेवहाय जों जेसेबांखिनि दर्शक दिनै नुदों फाइनेल गेमावहाय बिराद मानसिफोर फैदों बेवहाय आरो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफोर बेवहाय फैदों। बेवहाय केबल माने मोनसेल' हारिनि मानसि नङा, माने गोजोन सान्थिया दिनै फैबाय आरो बिनि थाखाय बयनिबो गेजेराव मोनसे गोरोबलायनाय माने मानिलायनाय आरो अनलायनाया बे मोनसे फोरमान दिनै माने जों मोननो हादों। दा बिनि बादै जोङो नुदों जे जायफोर बिथांमोनानोखि जोंनि नैबे खेलखौ खुंफुंनायनि बेलायाव राङारि अनसुंथाइ होबाय बिथांमोननो जोङो गोबां माने साबायखर हरदों गोसो गोरबोनिफ्राय। आरो जायफोरानोखि डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि सोरबा फिजिकेलि सोरबा राङारि सोरबाया इनडाइरेक्टलिब्लाबो जोंखौ मदद खालामदों। दा बेनिखायनो नैबे खेलखौ जाफुंसार होनायाव जाय बिथांमोना जोंखौ मदद होबाय बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जों बावहरबाय। आनखि बेवहाय जोंनि मेडिया पार्सन जायफोरानोखि जागायजेननायनिफ्राय दिनैसिम माने मेडिया बे इलेक्ट्रनिक मिडिया जाथों, बे पर्टेल जाथों, बे प्रिन्ट मिडिया जाथों, नोंथांमोन बयबो बेवहाय मदद होनायनि थाखाय जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। जोंहा दिनै गाहाय आलासि महरै BTRनि EM डक्टर नीलु स्वर्गियारि बिथांखौ लिंनाय जादोंमोन। बिथाङा जिहेतु काउन्सिलावहाय 4:30 बाजियाव मोनसे माने गोनांथार मिटिं खुंनाय जादों, दा बिनि थाखाय बिथाङा फैनो हायाखै। बे मेसेजखौ बिथाङा हरदों। बिनि सोलायै जोङो SDU बिथांखौ बुंनाय जादोंमोन। SDU बिथाङा लोमजानानै दङ, बिथाङा फैनो हायाखै आरो बेनिखायनो दिनैनि खेलखौ जोङो माने जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथांखौनो जोङो बेखेवनो होदों। आरो लोगोसे बिजाब बेखेवनायखौ जोङो नैबे हाइ स्कुलनि जि हेडमास्टार माने कर्ण बर' बिथांखौ बेखेवनो होनाय जादों। फैगोन बोसोराव जिहेतु माने बियो सनात रुफाथि मायथाइ फोरबो जागासिनो दं, बिनि थाखाय दानिफ्राय माबायदि साखाफारा खालामो? ओरैनो रायलायनायफ्रा प्रिपेरेसनाव दङ। माने जों बयबो गोसोफोरखौ माने थिग खालामहोलांदों जे माने मा होनना बुङो जोंनि बे रुफाथि मायथाइ फोरबोखौ माबोरै जों खुंनो हायो। दा बेवहाय दान बरंग'नि बाजेटआ गिदिर जागोन। दा बिनिखायनो जोङो काउन्सिलखौबो बिनि थाखाय जों एप्रच खालामनानै दोननो सानदों। काउन्सिल गभर्नमेन्टआ बिनि थाखाय मा रोखोमनि बेबस्था लायो जों निस्सय बेखौ रिकुवेस्ट खालामगोन। आरो बेजों लोगोसे रायजो राजायाबो दानिफ्राय गोसोखौ गुदुं खालामनानै दोनोब्ला समाव बिथांमोनाबो अनसुंथाइखौ होनो थाखाय रेडि जागोन। आरो बे मोनसे जाकजमकै जानायनि सम्भाबना दङ। आरो जोङो दिनैनो फाइनेल खालामनो हायाखैब्लाबो रायलायनाया सोलिबाय थादों जे जोंनि जि माने राजीव गान्धी माने मिनि स्टेडियाम दङ बेवहाय जोंनि बे हाबाफारिखौ फैगोन बाराव जों खुंनो हायाबो जानो हागौ, जिहेतु कनस्ट्राक्सना आन्डारगयिं माने अनगयिंआव दङ। दा बेनिखायनो जोंनि फैगोन बारनि जि माने खेलनि बादायलायनाय नैबे फिल्डआवनो जानायनि सम्भाबनाया मेक्सिमाम दङ। जों प्रिपेरेसनाव दङ। अके, थेंक इउ।